खुलुमबाय स्टुडिअ आं राकेश रामसियारि बे समाव गोबां लोब लोब दैदेनगिरिफोरा हाग्रामा महिलारिखौ जोगारनानै बे समाव यूपीपीएलआव जगदान जादों। हाग्रामा महिलारिया गावनि बियाबनि दैदेनगिरिफोरखौ गावनि बियाबनि बीपीएफनि गोबां दैदेनगिरिफोरखौ हमथाना लाखिनो हायाखै नामा? लाइमोन बीपीएफ नि दैदेनगिरिफोरखौ हाग्रामा महिलारिया कंट्रोल खालामनो हायाखै नामा? जायनि थाखायनो बबेबा यूथ बीपीएफ नि जे मावख' बे मावख'आ जीरो थामहिनबा लांदां जानो थांगासिनो दं आरो बैफोर मावख'आव यूपीपीएल नि बीपीएफ नि सोलाय यूपीपीएल नि फ्लैग दैखांनो थाखाय रेडी जादों होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव हाग्रामा महिलारिजों लोगोसेनो गोबां गिदिर दैदेनगिरिफोरा गावसोरनि दैदेनगिरिफोरखौ थामहिनबा बीपीएफ राजखान्थि हान्जानि मावथिफोरखौ हमथाना लाखिनो हायाखै नामा? कंट्रोल खालामनानै लाखिनो हायाखै नामा? थासारिया माबायदि जाना दं बीपीएफ ना? मानोना बे समाव नुनो मोनदों जे देबोरगाव बियाबाव थामहिनबा बीपीएफ निनो गाहाय बिथां हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिनि जे बियाब बे बियाबावनो गोबां दैदेनगिरिफोरा बे समाव हाग्रामा महिलारिखौ बीपीएफ खौ जोगारनानै बे समाव यूपीपीएलआव जगदान जानायखौ नुनो मोनदों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव हाग्रामा महिलारिया लोरबां जाबाय नामा? हाग्रामा महिलारिया बे समाव कंट्रोल खालामनो हाला नामा गावनि बिबानगिरिखौ? जायनि थाखायनो बे समाव हाग्रामा महिलारिखौ गावजों थाफानाय गोबां दैदेनगिरिफोरानो बे समाव यूपीपीएलआव जगदान जाबाय। बीपीएफ नागारनानै यूपीपीएलआव जगदान जाबाय। थिग बेबायदिनो दिनैबो देबोरगाव बियाबनि सिङाव थानाय सिम्बोरगाव बीसीडीसीआव गोबां यूथ बीपीएफ नि दैदेनगिरिफोरा यूपीपीएलआव जगदान जादों। गासै 190 दैदेनगिरिफोरा यूथ बीपीएफ नि दैदेनगिरिफोरा आरो लोगोसेनो रायजो राजाफोरा गासै 190 जगदान जादों। थारैनो रायखांनांगोन जे बे समाव गोबां दैदेनगिरिफोरानो थामहिनबा बीपीएफ नि गोबां नेताफोरानो फेलें जादों नामा जे हाग्रामा महिलारिनि जे बियाब बे बियाबखौ हमथाना लाखिनायाव? जायनि थाखायनो बे समाव हाग्रामा महिलारिनि जे बियाबनिफ्राय गुगा लांगासिनो दङ बीपीएफआ, गुगा लांगासिनो दङ हाग्रामा महिलारिनि सापर्टारफोरा। दिनैबो थिग बेबायदिनो देबोरगाव बियाबाव गासै 190 सोद्रोमाफोरा थामहिनबा बीपीएफ नि मैखोम सापर्टारफोरा बे समाव बीपीएफ नागारनानै यूपीपीएलआव जगदान जादों। बे समाव देबोरगाव ब्लक कमिटिनि आफादगिरि बिथां बिजित बसुमतारिया गोख्रों बाथ्रा बुंथिदों। थामहिनबा सिम्बोरगावआव यूथ बीपीएफ नि मोननै यूथ बीपीएफ नि जे मावख' बे मावख'आव जीरो दैदेनगिरि थामहिनबा लाथिख' दैदेनगिरि सासेबो बेवहाय दैदेनगिरिया थानाय नंला होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिजित बसुमतारिया। बिथाङा बुंदों जे देबोरगाव बियाबनि सिङावनो थानाय सिम्बोरगाव आरो जायनारि यूथ बीपीएफ नि मावख' बे मावख'आ बन्द जासिगोन आरो जीरो जाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिजित बसुमतारिया। आरो बिथाङा बुंदों जे बेवहाय बीपीएफ नि सोलाय बे समाव यूपीपीएल निसो फ्लैग होस्टिं जासिगोन थामहिनबा यूपीपीएल निसो बेवहाय फ्लैग नुनो मोनसिगोन होननानै बाथ्रा बुंदों। आरो बिथांमोना बुंथिदों जे बेवहाय साइन बोर्ड थानाय बे साइन बोर्डआबो बेनि सोलाय बीपीएफ नि सोलाय यूथ बीपीएफ नि सोलाय बे समाव साइन बोर्डनि लिरनायाबो यूपीपीएल निसो जासिगोन थामहिनबा सोलायनोल' दंसै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिजित बसुमतारिया। बे समाव रोखा बाथ्रा बुंथिदों। थारैनो हाग्रामा महिलारि बे महिलारिनि जे बियाब बे बियाबाव बे समाव लाथिख' जासिगोन नामा? जीरो जासिगोन नामा बीपीएफआव? थामहिनबा हाग्रामा महिलारिखौ गारनानै बे समाव रायजो राजाफ्रा यूपीपीएलआव हाबजोबसिगोन नामा? बे मोनसे गिदिर सोंथि। आरो बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथां बिजित गोरा बसुमतारिया आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। नंगौ, दिनै खोब रंजाखांनायनि बाथ्रा। दिनै हाग्रामा महिलारिनि समस्थिया जोबस्रांनायनि लामायाव दिनै हाग्रामा महिलारिनि पार्टी बीपीएफ दोलोआ जोबस्रांबाय होननानै दिनै फोसावनो हाबाय।
हाग्रामा महिलारिनि समष्टिनि सिङाव थानाय सिम्बोरगाव हालामाव दिनैहाय BPF दोलोनिफ्राय दिनै Youth Bpf नि दैदेनगिरिफोर BPF नि गासै कर्मी भटार्सफोर दिनै जोंनि UPPL दोलोआव जइन जाबाय। थांनाय माखासे समनि सिगाङावबो जोंनि UPPL दोलोआव लैहोर जइन जादों। दिनै Youth Bpf अफिसाव जइन थाग्रा मानसिफ्रा जोंनियाव जइन जाखांबाय आरो दिनैनि दिनावबो माखासे थाबोनाय भटार्सफोर आरो दैदेनगिरिफ्रा दिनैनि दिनाव 190 जन जइन जाबाय। खारना बेनो दिनै जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय प्रमद बर' सारनि निति आदर्श UPPL दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै दिनै सिम्बोरगाव ओनसोलनि रायजो राजाफोर आरो BPF नि भटार्सफोर गासै दैदेनगिरिफ्रा जोंनि UPPL दोलोआव दिनै जगदान जाबाय। दा आरो खावलायबावदों जायफ्रा सासे सानै थाबोबावदों बिथांमोनाबो जोंनि दोलोआव जइन जाफैगोन। बेखायनो जोङो दिनै बुंनो हादों जोंनो 2025 मायथाइयाव जे जानो गोनां BTC इलेक्सन बे इलेक्सनाव जोंनि UPPL दोलोआ हाग्रामा महिलारिखौ फेजेनगोना रोखा जाबाय। दिनै रायजो राजानि सिगाङाव नोंथांमोननि मिडियानि सिगाङाव दिनै मोनसे गिदिर फाख्रि बिफांनि सिङाव गसंनानै बुंदों दिनै आङो बे UPPL दोलोआ हाग्रामा महिलारिखौ फैबाय थानाय 2025 मायथाइनि बे काउन्सिल इलेक्सनाव फेजेनगोन आरो बेनि अनगायैबो जोंनि देबोरगाव समष्टिनि सिङाव थानाय 337टा गामिफोराव जों गिदिंनानै दिनै नुबाय। दिनै गासैबो गामिफोरनि रायजो राजाफ्रा UPPL दोलोआव दले गले जइन जाफैनो थाखाय बिथांमोना हांखुर जागासिनो दङ। दिनै उद्देश्यआ बेनो दिनै जोङो खौसे मुस्लिम भाइ जोंनि मुस्लिम बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि गेजेराव जोङो खौसे इउनिटि फैनायनि थाखाय जोंनि गोबां मुस्लिम भाइ बन्धुफ्राबो दिनैहाय जोंनि UPPL दोलोआव जइन जाफैदों। फैबाय थानाय समाव जोंनि सिम्बोरगावजों लोगोसे गासै देबोरगाव समष्टियाव BPFआ जिर' जानो थांगासिनो दङ। BPF आरो UPPL जमा जानायनि खोथा सावरायबाय दं। दिनै जोंनि UPPL दोलोआ अरायबो खौसे जौगाखांनायखौ हास्थायबाय थायो। नाथाय BPF दोलोनि माखासे बाथा देवानिफोर दङ। बिथांमोनहा देवानि खालामनानै पार्टिनि नामाव बिसोरो लेक्सार होनानै खामायनानै थाखा खामायनानै जाग्रा मानसिफोर दङ। दिनै जोंनि UPPL दोलोनि दैदेनगिरिफ्रा हास्थायबाय थादों दिनै खौसेयानो बोलो होननाय बायदि। नाथाय खौसेखौ लुबैनायाव बिथांमोननि माखासे देवानिफ्रा बिथांमोननि जे दैदेनगिरि मगेम्म बिथाङा दिनै गोरोबनायखौ मोजां मोना। बेखायनो जोङो फैबाय थानाय समाव मा जायो सम बोथोरा खिथागोन। जोंनि दैदेनगिरिफ्रा खावलायबाय थादों गोरोबनायखौ बुंबाय थादों। नाथाय BPF फारसेनिफ्राय जे रिजाल्ट फैनांगौ गोरोबनायनि बे रिजाल्टआ दिनैसिमबो सफैयाखै। सम आरो बोथोरा नेनानै दङ। जोंनियाव जोंनि दिनैनि जयनिंनि गेजेरजों आरो बेजों लोगोसे सिम्बोरगाव मोननै Youth Bpf अफिस दंमोन जायनारि मोनसे आरो सिम्बोरगाव मोनसे Youth Bpf अफिस दंमोन बियो जिर' थांबाय। मात्र जोङो फ्लेगल' खास्लायनो नांसै जोङो साइनबर्डल' बोस्लायनो नांसै। दिनै मोननै अफिसा जिर' जाबाय। हयथ' बावैसो समनि उनाव बे मोननै अफिसाव UPPL नि फिरफिला उरायनायखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन।